Ombak iya. Kau subscribe kalau nggak na, please. Napa dek bujuk na. Ayo. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दायो जों नै इनि टुक्लुनि लोगो लाहानाव थांहांदो आरोना बेरायनो थांहांदो बे लोगो लाहानाव मानो थांहांदो नोंथांमोना दसे उनाव नुगोन नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबाथाय जोबजासे नायलांबाय थादो माबायदि मोनदों लोगोनाव थांहांना गोसोखो मोजां बेरायनो होनबा एक नाम्बार बिदिबा जों थांबाय थानि नोंथांमोना नायलांबाय थादो Hello guys. जों दायो थांगासिनो दङ नै ना लादो Masih दायो मोनफैबाय जों नै थांगासिनो दङ करण बबे मानसियालाय नों बबे हाय नट नुवाखै नोंखौ लोगोफोर दायो आङो मोनफैबाय नै मालाय लोगोजों लोगो मोननानै जि गेमनि खोथा रायलायबाय सानैबो नै गेम गेलेयोनो टिक्लु आसला टिक्लु सासेया जि बिसिगायनो वा दे मोजां मोननाय डेन्स खालामनोलाय फैलाय देलाय रोजा दे अ दे हेलौ होन दे Hello guys. दे मानो लाजिखो जोंहानि माबानानै होदों नालाय बिबार जायाखैना नायदो बोनाला दा बिबार लाना देलाय बोलाय दे गेला गस्लाबो दे दे लोगो बोना हो दे बोदो मोनदो नि Anggi ya kile. मानो Anggi jangan kira pura. Yang mana kira kalau dulu? मालाय गेमनि ल' रायलायबाय सानैबो Lagi lagi sekali. दे दे बुजित Nilai. दे दे बिदिनो दे खस्थ' माखाया नै मा खालामनो नागिरदों नोंसोरो Gameplay. गेम आयो मा गेम गेलेयो खोन्थिलाय खोन्थि दे माबोरै गेलेयो दे खोन्थि नोंनि गेम गेलेनायखौ Ini apa ya? Ambian. नेटानो नाङाखै दे सानैबो हाय होनहरदो दे Hai. Sampai panel, lagi sampai panel. वाव फ्री फायार ओइ फ्री फायार गेलेयो नों बा दे गेलेना खोन्थिलाय So, hello guys. Ini saya kamera kakak logo modelnya ini. गारि सलाय सालाय जों बिनि थाखायनो फैदोंमोन नै नानिखौ नायनो फैदोंमोन उन्दुसो गारदों मालाय नायाखै उन्दुलांदो नो नानिया खोन्थिनाया नानि Oh ini. नैलाय नायदो बा नायबाय मा नाममोन हेलिसा नानि देबजित लाहानि बिनानाव नैनि बिनानाव देबजित लाहानि नानिखौ लांसिगोन ना देबजित देबजित खैजोन किल खालामखो सातजन वाव मा नाम दंना गेमाव खोन्थाना हो दे Alex Ila. मोजां खोन्थाफिनलाय Alex Ila. एलेक्स इला Alex Ila. आंना गेमनिबो दंथ' दंना गैया खोन्थालाय बाबु आंनि नङा होनलाय गेमनिया करण
Kesal. Oi, game ni ang ini gana nga. Serni game ni ya? Serni. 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 Maya. Nani PUBG game ni nama. Ayo, angni sho. Promise. Ila singlay serni na ne. Hey, nung singlang ikal bukan ni jangan ada ni. Thoya ka angni nu ba. Jangan buat. Gila. Kena nanggu ni. Hello bro. My sister channel subscribe. So prepare ke liye ang exam. जोंनि स्कुलाव 20 ता जों गेलेयो आं जाबजों खामानिखौ जाबजों 20 ता जों गेलेयो Ayo. Neng nam khanta na le ne. सोरनिखौ Neng nam ko. आं नामा जाबाय मिस्टार रिजिजेट बसुमतारी Kelas khanta. क्लास 4 Nana nama mana khanta le? जाना नामा हेलिसा Elisa. Limari. हेलिसा दिमाना हेलिसा बसुमतारी Tadi. Dayo na isir saniya sir ni game ni YouTuber per dongo bisir ni nam kantakan na deh kantada. आङो टोटल गेमिं SIL गेमिं लोकेश गेमार बसिर भाई सन्जय अफिसियेल ओमफ्राय मोनसेया जाबाय मिस्टार दुगानि यो Dayo na sasya kantana na deh kantada. Dede, masa kau neng dalam? Dede kentadu? Neng sasi thalang dia ser membabu? Ser mana? Ser? Wow. Aita sele ser? Aita sele ser? Oh my God! Wow! Dayo mana sih? Ah, lama lagi deh. Dayo ni room sing oling na lap bay mai babat rabung ne. Mabung na. माबा नोङो सोर सेंग्राखौ प्रप'ज खालामनो हागोन मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है Oh my god. Big question ko sungguh tak kayak ang rumah series ni na lap deh be. Kau tu ah? नोङो ना माबोरै मोसागोरखौ बुंगोरखा इदि मोसागोन ना ला मोसागोरखौ Mana cici sing kukul. Arbaw mabungbaw माबा नोङो सप्तासेयाव दुगैगोन ना दुगैया नोंनि महरखौ ना दख्ला दख्लि नुदों एकदम Mana? मानो होनोबा नोंनि नेहाय सबाय बिमा दं नेहाय ना Dokla dokli sinu bayang tu sir sudah nih. ini dia sil Sekarang kunci ya? Tidak. Masa ada deh. Angku nani? Mandi le. Masuk ke dalam nanggo. Ayo, masa sih gini? Sania. Dayo mosaनानै खोन्थिनो ओमफ्राय नै सल' नागिरगासिनो ना सल' नागिरदों नामा बाबु सल' नागिरगासिनो माबायदि मोसाना खोन्थियो नायलांबाय थादो जि फानि गाना गथ'आ जि इन्टारेस्टिंखा लोगोफोर आं दायो बाबुआ जि सल'खौ मोसादों बे सल'खौ होनो हायासै आरोना बे कपिराइट फैगौमोन बेखायनो सोरनि सरि वाव हले सोरनि नायदो गुमैनि ओमफ्राय सोरनि माथो नामानो गैया वाव नै आंनिसो बे गुमैनि नङा नै नायलाय आंनिसोले नै सोरनि नायदो इसोरो दुस्त मा गाया आंनिसोथ' आं दुस्त नङा आं नायाखै
ini YouTube channel saya naik iba PUBG gitu ya kayak nubra sarar nak ang seprosin biar buji baik nentang mana rasa channel ke subscribe kalam like kalam hipo wow Kintu mbak ini iya ke subscribe kalam adna please na badek buja kana ayo sona subscribe खालामनांगौ आरो ना बेनिखो आंथ' खालामाखै kalam जोंहा थांसै दे बजित थांफानो लुगैबाय नामा नों लुगैदो वाव फैदो लोगोखौ बाय बाय हरदो ससे oke गथ'आ गोलैबाय बेसारि अन्थाव अन्थाव उनथिसो ना उनथिद' सामबाया मा जाखो नोंलाय जों दायो न'आव थांफिनबाय थानोसै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनबायबा थेंक इउ स' माच लोगोफोर लाभ इउ अल बाय बाय दायो जों थांफिनसै keren oke Load it.